इभिनिंनि बाबुनि नास्ता बानायबाय थादों ओमफ्राय सुजि बानायदों नै लोगोफोर इभिनिंनि बाबुनि सुजिया बनायखांबाय ओमफ्राय ना दायो आङो चुरा एवबाय थादों जाबादि मोजां जादों चुराया नै ओमफ्राय बेयाव एवखांबाय बेखौ जाबाय आंनि बिखुनजोआ हरदोंमोन आरोना दाखालि न'आव थांनायावहा आरो बथल मोनसे दंबावो नै बेयाव जोबाखै बेयो ओमफ्राय अट्सनि बथलमोन दा ओमफ्राय अट्सआथ' जोब्बाय ओमफ्राय जोबनानै आं दा बे सुजिखौ सरि चुराखौ सोना दोनदों आरो जाबादि यामि जायो ओरैबादि गेदेर गेदेर आरोना जाबादि गोथाव मोनो फ्राय जानो इभिनिंफोराव बेफोरनो जायोना खामानि होयो इभिनिंआव ओमफ्राय हर जाबायमोन हरावब्लाबो आङो सिखौ सुनानै लानो सानबाय मानो होनबा फुङाव बाबा स्कुलाव थाङो आरो बेजोंनो लोगोसे आं बेखौ रेडि खालामनाय ओमफ्राय आरो ब्रेकफास्ट आरो सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनाय मानाय आरो बाबु फैबा बिदिनो अनेक बिजि जायो बावखायनो आङो सिखौ हरावब्लाबो सुयो वाशिं मेसिनावहा ओमफ्राय आङो हरावब्लाबो सुबाय ओमफ्राय जाबादि गैजो दङमोन बिदिनो बिसना सादर आरो पिल' कभार आरो हेंकि ओमफ्राय ना गासैखौबो जमा सुजोबदोंमोन आरोना आङो ओमफ्राय ना थख' थख' मोनसे मोनसे खालामनानै साफानो सुबाय जेब्लानोखि सिफोरा साफा सुनाय जायो होमबानासो गोसोखौबो साफा मोनो ओमफ्राय हाबा मावग्लुंजोबनानै मेंनाय मोनबाय आरोना उनाव आङो ओमफ्राय ना मेंनाय आरो खर' सानाय मोननानैहा आङो ओरैबादि फ्रिजनि दै गुसु लोंनो सानबाय ओमफ्राय आं फ्रिजखौ खुलिनानै मोनसे बथल मिडियाम साइज लाबाय मिडियाम साइजआव आं दैखौ लोंबाय आरो गग'नो जेब्लानोखि आं फ्रिजनि दैखौ लोङो होमबाना आं जाबादि आराम मोनबाय खर'निफ्राय आथिं बिजौहालागै गुसु मोनबाय आरोना ओरैबादि गरम मोनग्लुंजोब्बायमोन आङो ना उपाय गैया मावाबाबो जाया दिनै मावबाबो आंनो मावनांगोन गाबोन मावबाबो आंनो मावनांगोन ओमफ्राय खामानिखौथ' आंनो मावखानांगोन ना बेवहायनो उपाय गैया बेनि उनाव आङो मोनसे रुमाव फैबाय ओमफ्राय ना फैनानै आं टिभि चालु खालामनानै सिफोरखौ आङो खननो लाबाय बे रुमावबो आंना खामानि दङ ओमफ्राय ना खामानि मावनायनि सिगां टिभिखौ एसे खुलिनानैहाय माइन्डखौ फ्रेस खालामनो नागिरबाय आरोना ओमफ्राय ओरैनो सिरि सिरि खामानि मावबाय थायोब्ला एकदम खर'आव टेनसनजों बुंफबजोबोना माने बुंफबजोबो आरोना बेखौ मा होनो लायो आं बुंनो रोंला ओमफ्राय ना बेसेबांथो सिरि सिरि मोथो मोथो खामानि मावनो बावखायनो आं टिभि खुलिबाय ओमफ्राय नैबे फ्लेगा एसे गोलैहां जादोंमोन बे 15 आगष्टनि फ्लेगखौ थिग खालामबाय ओमफ्राय ना आंना ओरैबादि टिभि खुलिनानै गाना बाजायनो जाबादि मोजां मोनो आरोना गिर्दाम खावनो ओमफ्राय ना नैबे आंनि खामानिया गिर्दामनानै नैबे खामानिखौ मावनांगोन बियो माखासे सि गोरान बे सि गोरानफोरखौ आङो खनस्रांजोबनोसै ओमफ्राय ना हर जाजोब्बायमोन लोगोफोर दायो हरनि 8:30 जाबायमोन टाइमा हरब्लाबो खामानि जोबा आंना लोगोफोर